आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय नै लाव ओमफ्राय बेदर दरनै दरथाम दं ओमफ्राय दालि ओंखाम रुगासिनो संख्रि थेमा नागिरगासिनो आरोना कालारा दस्रा जाबायना बावनानै बेदरबाथाय एखे दालिखौ अनलि रुयोल' आरोना आङो मानो होनबा बेयावनो बेदर माबा माने मस्लाखौ बेयावनो बुरजा होनाय जाखायो नालाय ओरैनो रुयोल' रुबाबो जाखायो जोंहा बेदरबाथाय मस्लाफोरखौ बुरजा जानाय जायोना खेबसेनो बेखायनो दालियाव जेबो होआ संख्रि हालदै जिरा गरनै होबाय आरो जाबाय लोगोफोर मस्ला बानलु हाइजें सामब्राम गुफुर संख्रि हालदै हरथारलायबाय स्टेमियावबो मोजां जायोनो लोगोफोर ओरैबायदि मोजां एवफ्रामबाय आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय जोंना बोराया एवफ्रामनाय जायाबाथाय बुङो आरोना एवफ्रामनाय जायाखै होननानै मानो होनबा गावबो सङो नालाय जाय मानसिया सङो बियो एसे एनै माने मिथियो आरोना एवफ्रामनाय जादोंना जायाखै मा नांबावगौमोन मा नांबावामोन थावाबाथाय खम जायो आरोना ओंखाम ओंख्रिफोरखौ ओमफ्रायसो होनोसै आरोना आं नै माबाखौ मा होनो ओमफ्राय नै एसे रुइहांबाय आरोना ओमफ्राय दाखु दाखु जाबाय आङो ओमफ्राय नै बेथि दाला फैदोंलाय नै लोगोफोर थांथारनोसैलाय आंगोल लायो क्या संग्रोदोंमोन आरोना दुगैयाखैमोन दा फैगोन र' बिसोरबो जि मोजां जाखाबाय लोगोफोर लावजों बयलार ओमफ्राय दालियाबो नै रुनाय ना ओमफ्राय बिदिनो थाथोंसै लोगोफोर रानद्राय होला आरोना आङो दालिखौ जाबा जाबाय जायाबा दा मोनानि जाबाय ओमफ्राय जायोबाथ' माने गथ'फ्राबो बिफायाबो दालि नङाबानो जाया दुगैनानै लाग्रोनोसै लोगोफोर फटाफटनो दालिनि आखल लाखिबायबो आरोना माबानि सिंथिं बिदि ओमफ्राय साथिं बिदि आरोना ओमफ्राय गांसेया नैबे आरोना हायाव होबाय सुखागोन नालाय बिदि बै रोजाया आरो ओमफ्राय नै लोगोफोर बिराद गोबावनि उनाव आङो दिनै रायता बानायनो नागिरदों आरोना गाइखेर गोखै बेखौ दुखास खालामनानै लानोसै Mami duduk ke? Ada. Duduk mami. Duduk apa ada? Apa ada duduk ke? Jawabannya bala. Iya mami. Oh. Mami nang itinidal ang naiga. Itinidal.
đi tu du vấp lòng hết Tanda ada makanya, mana mana pernah nale sama. दहाय बोराया दहायनि माबाखौ मालाय नै समबार मारिबाय बोरायनि ओमफ्राय आं नै आथा नानानै दोनखाबाय गाबोन सावदों ओइ लेट हो गए हैं ओइ राबन सावदों राबन ओइ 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 सावदोंमोन मालाय गोलैलायलांबाय जि बमा खाथाबखादों नै दसेरा राबोन सावदों मा बेरदों राबोन सावदों राबोन राबोन सावनायाव गोलैबाय राबोना लेट जाबाय दालि रायता दाउदै रुटि जायो ओंखाम जानाङा हा गोरा जायो एसे गोरा जायो ओंखाम जानाङा जांदों ओंखाम जाला आङो ओमफ्राय मोनानि जाखांलायबाय आरोना बुदांनो रुटि गुरनै जाबाय आङो ओमफ्राय दैखौ जि बुरजा जाखाबाय आग्लायबावबायसो एसे ओमफ्राय लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै ना होमबा बोराया मालाय दिनै मजा हाफ दे मोनदों आरोना बाय बाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम